हेलो लोगोफोर गोजोन बेलासि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे शर्ट आनबक्सिं भिडिअ लाबोनाय जालायबाय नै मोनसे आं फ्लिपकार्टआव बिनाय बे आं एसे नायखांबायमोन आरोना स' आं दा सिंनिखौ दाबो मोजां डिटेल्स नायाखै आं दा डिटेल्स खिन्थागोन आरो आङो मानिफ्राय इन्सपायार जानानै बिहरदों माबायदि आं ट्राइ नायनो थाखाय जास्ट बेखौ बिहरदों आरोना माने बेखौ एडभार्टाइज होबाय थानायखाय प्रमोशन होबाय थानायखाय स' आं बेखौ दा बिहरनो नायदों आरोना अनलाइन फ्लिपकार्टआव स' आं बिनि डिसक्रिपसनखौ लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन स' गोबावनि उनाव आं मोनसे भिडिअ बानायनो सानदों आरोना ओमफ्राय आंनि हेल्थआ एसे गाज्रिमोन आरोना ओमफ्राय भिडिअ लाबो बहुद गोबाव जाबाय इउटुबाव अपल'ड एक्टिभ थानो हायाखै भिडिअ आपल'ड होनो हायाखै एसे हेल्थनि प्रब्लेममोन ओमफ्राय आरो प्लास एसे फैसानि प्रब्लेम जादों स' मोनसे खोथा दानि जुगाव आरो फैसा गैयाबा रावबो सिनायखाया बेखौ बयबो मिथिखागौ दानि जुगाव माबायदि दानि कन्डिसनखौ स' एनिवे आं जेबो गोलाव बाथ्रा बुंला स' आं बेखौ आनबक्सिं खालामनानै देखायनोसै स' बेखौ देखायनायनि सिगां भिडिअखौ नायग्रोदो स' नुबायना आं भिडिअ क्लिप्सखौ होबाय मानि थाखाय मानिफ्राय आं भिडिअ नायनानै इन्सपायार जानानै बेखौ बिहरदों स' लेट्स अपेन द बक्स अपेन खालामसै बारा गिदिर नङा फिसायानो बक्सआ नै बिदिनो स' नैहाय दं स' बेवहाय लिरनाय दं नै मबाइलाव उल्था नुबाय खिन्थु दे जास्ट आं फरायनानै खिन्थागोन स्मल एमाउन्ट बिकाम बिग सेभिं माने फिसा एमाउन्टआनो मा उनाव मा गिदिर सेभिं जायो आरोना स' बेखायनो होनदों स' बेहाय नैबे आङो बेक केमेरा खालामनानै खिन्थानोसै आं मानो होनबा बे केमेरायाव आं देखायनाया फ्रन्ट केमेरायाव आं देखायबा माने उल्था नुजोबगोन नाम्बारफोरखौ बिराद कनफिउस जाजोबगोन स' आं बेखौ बेक केमेराखौ होनानै आङो खिन्थानोसै माने बाव लिरनाय दंखायनो स्मल एमाउन्ट बिकाम बिग सेभिं माने बियो मोनसे पिगि बेंक ना मा होनो बेखौ बे आरोना माने बावहाय फैसा सोनानै दोननो हायो स' आं बाहाय नायनो आं बेखौ अपेन खालामथारनि स' आं बेखौ अपेन खालामनि स' फाइनालि नै बेनो बियो जाहैबाय फैसा दोनग्रा आरोना बेखौनो एडभार्टाइज होबाय थायोमोन स' आं बेखौ बिहरनायनो होननानै बिहरनायबाय माबायदि होननानै स' नैबे जाहैबाय प्लाइबर्डनि ओमफ्राय नैबे लिरनाय दंनायाव 100 50 ओमफ्राय 200 बेबायदि दंजोबो आरोना बे जास्ट माबा दं माने फैसानि नाम्बार आरोना स' नैबे 1 लाख दं आरोना 1 लाखसिम सेभिं खालामनाय आरोना स' नैबे जुदि नोङो दिनै 100 दोनबा बेखौ दानदो बा नेक्स्ट 50 बिदि लिरनाय दंजोबो स' बेनोमोन दिनैनि भिडिअआ स' बक्सआ मोजाङानो स' नोंथांमोना नांगौबा आङो डिसक्रिपसनाव होना होगोन लिंकआ आरो फ्लिपकार्टआव माबा होबानो जाबाय मानो मोनलाय मानि सेभिं बिदि होबानो जाबाय बिदि ओंखारखायो बेबायदि बक्स ओंखारखायो बेहाय एमाउन्टआ आंना बियो 300 लादोंमोन टेक्स होनाय मानायजों GST टेक्स होनायजों स' बक्सआ नै बेनो बरिया मोजांखा स' दोननायसै आङो बाहाय एबार स' फार्स्टआव आङो 100 दोननांगोन बिनि उनाव जा हायो 50 बा सिम 100 जागोन आरो 200 बिनि उनाव बिदि आरो स' बेनो दिनैनि भिडिअआ जास्ट फैसा सेभ खालामनो थाखाय आरोना स' इनकामाथ' मा बेसे जानो जास्ट थाइसे थाइनै स्मल मा होनोमोनलाय बेखौ स्मल सेलारिखौ सेभ खालामनाय आरो जास्ट
माने एक्चुअली ना दानि जुगाव फैसा खामानिबा बेफोरबायदि मोनसे दोननाय थायोबासो बा मोनसे हासुं बा खलथायाव दोननाय थाबासो माने फैसाया सेभिंसबो थायो ओमफ्राय पकेटाव लाबा मा जायो थाइसे थाइनै बेखौ बाहायफ्लांबाय थायो बा मानि बेगाव आंनावथ' मानि बेग खुस्रा जाबाय फैसा थाखाया स' बेनिखायनो फैसा खुस्राखौ आं बाहाय बे बाकसाव सोना दोनगोन आरो स' नायनि आं बेखौ माने बे नाम्बार दंना 1 लाख बेसे गोबाव नांगौ आं बेखौ ट्राइ नायगोन आरो दा आं बेखौ भिडिअ'आव नुनानै एक्सपायार जानानै माने गोसो जानानै बिहर नायदों आरो ना नायथारनि 1 लाख जायोना जाया स' गाइस नोंसोरबो दोननो गोसोबा बेखौ अर्डार खालाम प्लास दोननाय नाय बियो नोङो बेसे गोबावजों 1 लाख खालामनो हागोन बेखौ ट्राइ नाय आरो ना नोंनि फैसाखौ स' बेनो दिनैनि भिडिअ'आ आरो एबारनिफ्राय आङो भिडिअ'आव माने इउटुबाव थाबैनो भिडिअ लाबोबाय थानो हागोन माने हगारबाय थागोन स' टाइमबो मोना आरो स' बयसफोरनि लाइफआथ' बेनो आरोना खामायनो रोङाबाथ' जेबो माबा गैखाया भेलु गैखाया फैसा खामायनो रोङाबा दानि जुगाव बयसफोरबो सोंखायो नों सोरबाफोर लोगोफोरबाबो बा सोरबा न'नि मानसिफोरबो सोंखायो नों मा मावो आरो बेसे सेलारि स' बेबायदि दानि जुगाव बिदि सोंखायो स' खस्थ' खालाम लोगोफोर फिसाबाबो गिदिरबाबो खामानिखौ मावनो नाजा गावनो सेभिं खालामनो सोलों गावनो इनकाम खालामनो सोलों लाइफआव फैसा खामायनाया इजि नङा एक्चुअलि मा होनो जोंनि मानसिया जोंनि बर' मानसिया बहुत लाजियो माने फिसा खामानि मावनो स' फिसा खामानिया जोंबो मावनानैबाबो नोङो सेभिं खालामनानै एसे लाइफखौ नोङो सेटेलमेन्ट खालामनो हायो आरोना नोङो दस्रा मावनानै सेटेलमेन्ट खालामनो हायो स' बेनो जोंनि मानसिया बहुत लाजिनाय दङ माने खामानि मावनो बहुत लाजियो माने बे खामानिया मोजां नङा बैयो बे लाजियो आं बाहाय थाङा आलसिया बेबायदि जानो नाङा स' जियानो जा आं जास्ट बेखौ नायनो होननानै बिहरनायबाय आरोना स' बेनो दिनैनि भिडिअ'आ स' थेंक इउ गाइस गुड नाइट लोगोफोर बाय बाय